सोरबा दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंनायजों बे खामानिया जानाय नङा बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों ना बिथांनियाव माहारियारि बाद गैया नामा PPF আৰু মিত্ৰতাৰ লগত আগামী 25 বছৰলৈ কেতিয়াও মিত্ৰতা নহয় আজি মই এমাহ ধৰি হিতুৱে কথা কৈ আহিছো এফসু এটা নিজাভাৱে এটা সংগঠন এফসুৰ লগত ইউপিপিএলৰ কোনো লিংক নাই 14 লাখ মেম্বাৰশিপ থকা ইউপিপিএল দলে কোনোবা এফসু কোনোবা কিবা আমাৰ কোনো শুনিব লগা নাই আগন্তুক 25 বছৰলৈ আমাৰ বিপিএফৰ লগত মিত্ৰতা নহয় হাগ্ৰামা বুলি বস্তুটো আমি এটা জন্তু বুলিহে কৈছো আগৰ পৰা মানুহ বুলি আমি ধৰা নাই তেখেতৰ জনগণই কেতিয়া মানে থু পেলাই দিছে তাৰ অৱস্থা খুব বেয়া মদ খাই থাকে দেহাৰ অৱস্থা বেয়া মাথাৰ যোনটো হিৰ আছে সব ছিঙি গৈছে একো নাজানে একো নাই তেনে ধৰণৰ এজন ব্যক্তি জিৰো তো নাইয়ে বুলি কলো জিৰো আৰু কোডাৰ জিৰো তো নপৰে ডট জিৰো जी सालबारियाव इउपिपिएल हानजानि मोनसे सान्थियारि जी जुथुमा बे जुथुमानि गेजेरजों बिथां मुसलपुर समितिनि एमसीएलए बा बिटिआरनि इएम बिथां राकेश ब्रह्म बिथाङा फंसे बाथ्राखौ बुंनायखौ जोङो दखरा आफादफोरा जोङो गनायना लानो हायाखै बिथाङा बुंदों जि मोननै हानजा बिपिएफ आरो इउपिपिएल बे मोननै हानजानि गेजेराव 25 बोसोरसिमहालागै जि गोरोबलायनो हाया बे बाथ्राखौ बुंनाया थारैनो जोंनि थाखाय दुखुनांथाव बेखौनो होनदों दुलाराय बर' फरायसा आफाद सोरबा दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंनायजों बे खामानिया जानाय नङा बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों ना बिथांनियाव माहारियारि बाद गैया नामा मैया सालबारि डिस्ट्रिक्ट इउपिपिएल आंनि मोनसे प्रग्राम दंमोन बेवहाय मैया एबसुआ जि खावलायनाय बिपिएफ आरो इउपिपिएलनि गेजेराव बेखौ सांबादिकनि बारे बारे सोंनायाव बिपिएफनि दोलोखौ एक्सागै आं किसुमान खोथा बुंनायाव आंनि बुंनाया सोरबा एबसुआ होननाया जोबोद गोरोन्थि जादों आं दा निमाहा बिदों जे आंखौ निमाहा होनांगौ आरो बेखौ लानानै बारा साननांगौ जेबो गैया खारन आङो बहुत गोबाव टाइम आं एबसुखौ अराय माने गोथार मोनसे हानजा मोनसे आफाद होननानै बुंबोदों आरो एबसुआ गमामायैनो मोनसे गोथार हानजा आरो बर' हारिनि सिंस्रि जों बयबो मिथिखागौ बेखौ बहुत बुरजा जेबो साननांगौ गैया आंखौ बयबो निमाहा होनांगौ।